सरि आयै आं नोंसोरखौ दिनै नागारना थांसै दिनैनिफ्राय नोंसोर आंखौ नुनाय नंला थांनोथ' गोसो गैयामोन नाथाय थाङाबाबो जाया 30 लाख मानि दाहार नांना दङ 30 लाख मानि फैसा अबाव मोनो आङो बोरै सुख'नो हानो बेनिखायनो आं थांसै नङाबा जेलनिसो ओंखाम मोनजागोन आं दिनैनिफ्राय नोंसोरनि फोजोंसारा गैला आयै नोंसोरखौ नागारना थांनोथ' गोसो गैयामोन नाथाय थाङाबाबो जाया थादो आयै थांसै आङो हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय निमाहा होथावनाथ' नङा थेवब्लाबो हागौबा निमाहा होबानो जाबाय बेंगालराव थांसै आं आयै बेंगालराव आं मिथिगौ नोंसोर आंखौ नागिरगोन आंनि थाखाय जोबोद टेनसन जागोन दुखु जागोन नोंसोरो दा थाङाबाबो जायाना आयै आरो आङो नोंसोरनो खिन्थाना लानोबो गोहो गैया आयै जुवा खेलेनानै जे आङो 30 लाख फैसा थांहोबाय नोंसोरो खोनाबानो माथा गरम जाजोबगोन आं मा होनना खिन्थाना लानो बेनिसायसै आं नोंसोरनिफ्राय गोजानावनो थानोसै थांसै आयै आङो थांसै हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो बिबारि नोंबो आंखौ बावलांनो नाजादो आंबो नोंखौ बावलांनो नाजागासिनो बावलांनोथ' हायाखै गोसोखांबाय थायो सानफ्रोमबो थेवब्लाबो नोङो आंखौ बावलांनायानो मोजां आंनिख्रुइ नोङो 10% मोजांसिन हौवा मोनगोन सरि बिबारि आं नोंखौ मागोआवनो हाबा खालामनो गोनांमोन नाथाय आं नोंखौ हानाय नंला नों आंखौ बावलांदो आरो मालाबाबो आंखौ नागिरनांला थांसै आं थादो थांसै आंखौ हागौबा निमाहा होदो नोंसोरो थांसै गाइखेरा गथा नांखादोंलै दिनै बिराद गोथाव मोनगोन आरो आंनि साहाखौ बिसोरो फोजोंसार आदायाथ' बेसेबां मोजां मोनो गाइखेर गथा साहा लोंनो आंथ' दिनै खाबनै लोंखागोन गादावरि आयंआबो दिनै बा खाबनैसो लोंखागोन बेबो खेस्रि आब'आसो साहा लोंनो नागिरा जोंफोर साथामा आरो गाइखेर गथा जानांगौबा गांजेमा गोसोम रानि आयं दाबो जायाखै नामा साहाया लाबोदो जाबाय र' नै आयं साहा रायख' बुरिया साल्ला मालायखौसो बुंदो र' आंबोसो बुरि रखम साहा लोंनो हायो सानसेयावनो कापबासो जाखायो खोना आंनिया बांद्रायसो जायो खोना सानफ्रोमबो बारा लायो आं साहाखौ बिस्कुट थानायबा मोजां जागौमोन बिस्कुटबो गैया माथो दिनै सादा बिस्कुटजोंसो हिट मोनोलै आं गाइखेरनि साहाखौ लोंनो बिस्कुटानो गैया माथो दिनै बिस्कुट गैयाबाबो सोलियोलै बेफोरबायदि गाइखेर गथा साहा थाबा जेबो बिस्कुट सिस्कुट गैयाबाबो जायो गादावरि आयं दिनै साहा खिन्थु जोबोद गोथाव जाखादों खोनादे गोथाव जामारदों खोनाथ' गथा नुलायदों माथो गाइखेर बुरजा होदों खोना लोंदो दानिया फोजोंसारा दाबो सिरि मोनाखै ना मायो दिनै आयौ बेथ' 8था जालायलांबाय 7थाफोरावनो सिखारो माथो ओरैनो आबा आबा सिखारदो नै साहाया जाबाय आबा थांनाय आदाखौ लिंना फैनाय औ थांनि र' आयै हर गेजेरालागै मबाइल नायना थादोंमोन खोना बेनिखायनो सिरि मोनाखै आयै आदाया रुमाव गैया माथो रुमाव गैया होनबा सिखारबाय खोना आरो सिखारनालाय अबाव थांखो होनबालाय ना खिनो थांदों थाङाखै आं दानिल'सो हाबना फैबाय मा होनबालाय अबाव थांखो दिनै फन खालामनाय बेयोथ' फुङाव सिखारनानै बरावबो थांखाया थाबायनोबो थाङा बरावबो थांखाया बियो गामिफोरावबो ओंखारलांखाया होनबालाय दिनैलाय अबाव थांखो दिनै फन खालामनाय सुइस अफ मा सुइस अफ जालाबायखो बिनि मबाइलालाय दिनै खेबसे हरबावनाय नै हरबावबाय अफसो मबाइलानो दिनैलाय अबावथो थांखो बेलाय आदाया गामिथिंजाय ओंखारलांदों खोना औ लांनोबो हानाय दे थांनाय गांजेमा गोसोम रानि आयं साहाखौ लोंखांनानै नागिरहैनाय आदाखौ जागोन दे आयं साहाखौ लोंग्रो औ लोंग्रोनि र' नङा माने एसे गिखांनाय मोनो आङो मानसिया एसे सोलायबायना औ आयै आंबो गिनाय मोनो आजिखालि आदाखौ आदाया सोलायबायलै मबाइलालाय रुमाव दंना गैया ओहो गैया होनबालाय अबावथो थांखो दिनै खेबसे हरबावनाय अफलै आयै नै दाबो अफ मबाइलखौलाय माथो आदाया सानसेबो अफ खालामा मबाइलखौ सुइच अफ खालामलायनानै अबाव थांखो बेलाय आं माबा गिनायसो मोनबायहाय गामियाव थांदो खोनादे आयं नोङो बारा टेनसन लानाङा माने जोबोद गिग्रा जाबायलै आं बेखौ लानानै आयं दे आयं नोंबो साहाखौ लोंदो आरो नागिरना थांदो जागोन दे आयं लोंनि र' गादावरि आयं गैया फोजोंसार आदाया रावनियावबो आं गासैनियावबो सोंना फैबाय मा ओमफ्राय ध्रुब लाइनाव थांदोंमोन ना
ध्रुबजोंसो लोगो जाबाय थायो आदाया ओमफ्राय नाब्ला लानायावबो थांनांगौमोन नाब्लाजोंबो लोगो जायो बियो गासिनोबो थांदोंलै आयं गैया रावनोबो गैया होमबा अबाव थांमारखो बेलाय जाम्बाया जेबो खिन्थाया हौवानो अबाव थांमारखो आदाया मबाइलाबो सुइच अफ टाइमाबो नै 11टायानो जाबाय माथो अबाव थांमारदों बियो मानो बेफोरबायदि खालामो बियो आंखौ मानो टेनसन होयो दिनै खेबसे फन हरबावनाय दिनै आं गिनाय मोनसोबाय अबाव थांमारखो बियो र' नोंसा आदानि लोगोफोरनि नाम्बार दंना गैया नोंनाव दिनै दङबा हरनाय दङ र' दंनाया सानैनि दिनै सोंहरनाय हेलौ आदा आङो माबा फोजोंसारनि बिनानाव लैथोस्रि नंगौ नामा माबा आदा फोजोंसार आदाया नोंसानाव थांदों नामा ओहो गैया फैयाखै माथो मा न'आव गैया नामा ओहो आदा फुंनिफ्रायनो न'आव गैया ओमफ्राय फन खालामदों फनाबो सुइच अफसो अबावबा थांखो दा मानसिया फुङावनो गोमाना थादों अबावथो थांखो बिलाय खिन्थाना थांनांगौ र'नाय आङो लोगोफोरनियाव खेबसे खबर लानि आदा दिनै लानाय ओमफ्राय खबर मोनबाथाय फन हर दे जागोन दे आनैलै आयै खबर लानो ओंखारदों र' लोगोफोरनियाव अबाव थांमारखो बियो मानो बेफोरबायदि खालामो बिखाखौसो ख्लाब ख्लाब मोनगासिनो आङो नङा मानसियानो मा जामारदों बियो मायबाफोर टेनसन जादोंबा मानो खिन्थाना लाया मोजां मोननायखौबो गारबाय दिनै बिबारि बिहामजोनाव खेबसे फन खालामनाय बियो मोनथिनोबो हानाय नाखि जानिबा बिबारि बिहामजो लानायावनो थांदों मा थाङाखै खोना बिसानाव दिनै थेवब्लाबो खेबसे खबर लानाय थांनोबोथ' हानाय ना निमाहाफोर बिनो बिसोरलाय माथो गारलायलायनाय रोखोमसो जाबायमोन आयै बेनोथ' दा निमाहा बिनो थांनोबो हानाय ना दिनै खेबसे खबर लानाय ख्लाब ख्लाब मोनबायलै आङो बिखाखौनो र' हरनि र' मबाइलखौ सुइच अफ खालामाबाबो बेलेग बाथ्रामोन गिनाय मोनो आं मानसिया सोलायबायना हेलौ लैथोस्रि आगै बाजै माबा आदा नोंसानाव थांदों नामा ओहो फैयाखै मानो मा जादों बाजै आदाया न'आव गैयासो फुंनिफ्रायनो अबावबा थांदों खोना मोनथिया खिन्थानाबो थाङाखै आरो मानसिखौनो नुखायाखै दिनै फुङावनो गोमानानै थादों ओमफ्राय फनाबो सुइच अफसो अबावबाफोर ओंखारलांदों खोना बेलाय माथो आजिखालि बेफोरबायदिनो जालांबाय अबावबा थांबाबो माथो खिन्थाखायाबा नङा थेवब्लाबो फनखौ बिदि सुइच अफ खालामना दोनामोनथ' आरो एसेबां फुङावनो गोमाना थाया लोगोफोरनियाव थांदों खोना खबर लादों दा गामियाव ओंखारलांदों खोना गामियाव नागिरहैयाखै थांदों गासैनिबो सोंना फैबाय रावनाबो गैयानो आरो लोगो सासेनियावबो फन हरदोंमोन बिसानावबो गैयानो ओमफ्राय दा बियो खबर लानो ओंखारदों र' गिनाय मोनदोंलै बाजै मानसियानो मा जामारखो मानो बेफोरबायदि खालामो जोंफोरखौसो बेसेबा टेनसन होबाय थायो माथो बुंबावनो आरो आगै मानसियानो बोरैबा जालांबाय आंनोथ' फनखौनो हरखाला दोननाय ब्लक मारिजोबना दोनदों आरो आंबो हरखाला आजिखालि ओमफ्राय दा मानसिखौनो अबाव नागिरना मोनगोन सुइच अफ मबाइलखौनो बिदि सुइच अफ खालामना लायो आरो मानसिया एसे दग जाबायलै आगै गाज्रि मोननाङा दोननाय बुंनायखाय बाजै नंमारगौ मानो बेफोरबायदि जाखोथाय आइयासो बेसेबा गाबगासिनो बिनि थाखाय दा बिहामजो नुदोंना माबायदि जालांखो मानसियानो जोबोद टेनसन होग्रा जाबायलै आंखौ बिहामजो बियो मोनथिगौना नै फुंनिफ्रायनो गोमाना दं मानसिया नै 12टायानो जाबाय दाबो गैया खबर नङा मबाइलखौथ' बियो सुइच अफ खालामना लानाङाना आरो अबावबा थांदों दे खिन्थाना लानांगौ मा बुंबावनो दा आरो आङो मादैखौनो बुंनोसै दिनै गाज्रि मोननाङा दाथ' आरो बेजों जेबो सोमोन्दो गैलाना बेनिखायनो मादैखौनो बुंनोसै आं गाज्रि मोननाङा दे मोना जेखि जाया खबर मोनबाथाय बुं दे बिहामजो जागोन दे नाथाय बोरै खबर मोननोलै आं मादै आंखौथ' फनखौनो हरखाला थेवब्लाबो नोंसानाव थांबाय बायनोबो हानाय नोंखौ निमाहा बिनो अबावलाय फैनोलै मादै दे जेखि जाया थेवब्लाबो फैफ्लांबायबाबो खिन्थागोन दे आं दे होमबा बाजै दोनथ'नोसै ना लोगोनियाव खेबसे फन हरबावनो र' आं दे बे फोजोंसार फाग्लायाना मानसि बुथारगोनलै मा जामारदों बिहा मा प्रब्लेम जामारदों बिहा एफा गरमसो जाबाय खोनालै मानसियानो न'नि मानसिफोरासो बेसेबा टेनसन ओमफ्राय गाव गायाबा अबाव थांखो खिन्थाना थांनो हाया नामा बियो आरो मबाइलखौलाय मानो सुइच अफ खालामना लादों आरो सोरबा फुङावनो गोमाना थायो आरो मानसिया मोजां मानसि नंलालै बियो फाग्लासो जाबाय खोना हिनजावनिसो फाग्ला जाखो ना मानसि फाग्ला जाखो ना मोरायफोरसो हमबाय बायबाय भुतफोर मानो बेफोरबायदि जामारखो बियो आंखौथ' बा हरमानासेयानो दुखु मोनोलै सानबाथाय फाग्लि रखम मोनो बेफोरबायदि जानाङाथ' मानसिया आंखौथ' दुखु होदोंआनो न'नि मानसिफोरखौलाय आरो मानो दुखु होदों न'नि मानसिफोरनो खिन्थाना लानांगौ ना प्रब्लेमफोरखौ आंजोंथ' आंगायखाबाय दिनै आंखौथ' नांखाला
माबायदि मानसि थेवब्लाबो रागासो जोंनो ओंखारो आङो बेखौ बिनि थाखायनो हामलायलांबाय आङो बे फोजोंसानि थाखायनो जानो लोंनो उन्दुनो जेरावबो सुखु मोनला आङो सानसेयानो गैमारला बावनो नाजाबाबो बावनोनो हाया पापिखौ नङा मा जामारदों बिहा मा जामारदों मानो खिन्थाना लाया गोसोनायनि प्रब्लेम ना फैसानिसो प्रब्लेम ना बेमारनिसो प्रब्लेम जाखो मानसियानो माथा गरम जालांबाय ना मायबाफोर बेमार जाना दं बिहा सिं सिं अ बेफोरबायदिबो जानो हानाय बेमारानो जाना दं नामा बिहा सोरबा सोरबि बेमार जाबाथाय खिन्थाना लायाना औ नंमारखौबो खोना मायबाफोर गिदिर बेमार जाना दं खोमा खोना बेनिखायनो मानसिया फाग्ला रखम जाना दङ बे बाथ्राखौ दिनैसो सानना मोनदों आं मालाबा लैथोसिनो आं खिन्थागोन र' किजानिबा सिं सिं मायबाफोर गिदिर बेमार जाखोमाना दङआनो नङाबाथ' बेफोरबायदि नङामोनथ' आंनि खाफाल आंहा दा मा जागोन बबाव थांनो आंखौ रावबो हेल्प खालामा आंनि दुखुआव रावबो आंखौ हेफाजाब होआ गासैबो फोजोबगोन आं सानाखैमोन आयादि आंखौ इसेबां बुगोन होननानै आरो जुदि दसे थाबावनायमोनबा आंनि हाराया बायजोबथारगौमोन दा गोबोरखि मोखांनि मोखांखौनो नायनो गोसो गैला नाथाय दा बबाव थाहैनो आखायाव थाइसे फैसाबो गैया रावबो होआबो सयफ बिबायाबो 100 फैसाखौनो होआसै गाव गावनि थाखायनो आंनि जिउआ बेफोरबायदि जालांबाय बेथेर दा मा जागोन आरो मानसिफ्रा आंखौ दा मा सानगोन आं दा बबाव थांनो आलासिफोरनि न'आव थांनोबो फैसा गैया थाइसेबो बबाव मोननो बाल फुथुकबाबो होआ लाफाथै गोबोरखि मोखां आंनि खाथियाव फैनाङा नोङो दिगदार दं दिगदार दङब्रा ओमफ्राय लाफाथि मा नोंलाय माथो नोंसानि न'आव थांदोंमोनलै दा नोंसा आया होखारहरबाय नामा हा गोबोरखि मोखां मिनि नाङा आंनि लाइफखौ नोङो धंस खालामनानै मिनिनो फैदों ना बालन दा साला फैसा 200 हर आंनो दानो हर जुदि आंखौ हिन्जाव सानमारोबा दानो 200 फैसा हर नङा नोंनो मा नांगौ मा जानो लुबैदों नोङो बुंना आं लाबोना होगोन ना जानो लुबैयाखै आंनो जेखिजाया 200 फैसा हर नोङो गोबोरखि मोखां बखिबाय थाना गैयालै आंनाव 200 मानि फैसा गैया 200 नङाबाबो 100 बाबो हरथार आनोब्रा मानो नांगौ बुंग्रोना नों जुदि बेदर जानो लुबैदोंबा आङो सोरनिफ्रायबा दाहार लानानैबाबो आं नोंनो जाहोगोन जाया आङो जेखिजाया आंनो फैसा हर थै गैयालै आंनियाव आरे मानो नांगौ आंनो अ नों तारमाने खानो नागिरदों नामा मानसिया हा नों फैसा गुन्दा मानसिजों आं थाङा होनदोंना नों माने बुजिया मानो बुजियाब्रा जों फोसानाया दा हौवा हिन्जाव जालायबाय आरोथ' साननैसोनि उनाव बिमा बिफा जासिगोनसो मा एसेबो बुजियाब्रा खाफालाव लिरनाय दंखायोबा बेनिखायनो नोंबो आंखौ मोनबाय आंबो नोंखौ मोनबाय आरो एसे सानना नायब्रा थुदो न'आवथ' दिनैफ्राय अख्रा खालामनाङा नोंजों थाङा आङो नोंखौ सैनायनि थाङाबा नोंखौ मुगैयोसो आङो नोंजों बोरै थांबावनो थुलै सना आंखौ दांना होनना बुंदोंना नों मानो बुजिया लाफाथि बेनिफ्राय नोंनि मोखां नायनो गोसो गैया आङो लाफाथि नों माने बुजिया आं नोंखौ अनगोनथ' नोङो आंजों हाबायानो जाबाय नों मानो बुजिया जों दा हौवा हिन्जाव औना अनज्लायनानै रुजु रुमुयै संसार जाहैनोसै नों मानो बुजिया नोंनो आंनि हिन्जाव आरो आंनो नोंनि हौवा नों गनायना लाबाबो लायाबाबो जोंफोर सानैया हौवा हिन्जावखा नों आंनि मालाबाबो हौवा जानो हाया आं गुबुन सेंग्रा मोनबाथाय खासनखागोन मिथिबाय बुंना दोनखाबाय आं सोर लांगोनबा नोंखौलाय हाबा जाखोन्दाखौनो बुरैखौनोसो गोबोरखि मोखां नों सोरखौ बुरै होनो फैदों आं बेनिफ्राय नङाबा आं दानो गोसा गोसा गाबख्रबगोन नों मानो बुजियालै थाङो होनदों बेनिफ्राय नङाबा नङा नों अबाव थाहैनो नागिरदों नोंखौथ' नोंसा आयाबो होखारखाबाय आंनि गोसो अबाव थायो थाया अबाव थैयो थैया जेखिजाया नों बेनिफ्राय थां जेखिजाया नोंनि गोसोआ सान्थि मोनबायथ' आंनि जिउखौ धंस खालामनानै आंखौ जिनाहारि खालामनानै थां बेनिफ्राय गेट आउट मानो एसेबां अख्रालाय नोङो दे नोंनि गोसोसै आरो माथो बुंबावनो आरो
बिसला बायथाला आयै आंनि फिसाया ओइ आबा नों अबाव थांखो हर जालायलांबाय दाबो खबर गैया नोंनि नों अबाव थांमारखो जोंखौ नागारना हरनि 10:30 जालायलांबाय नों अबाव थांखो आबा नों जेरावखि थाङा मानो आं थांनो होगौमोन ना आं जेबो बुङामोन नाथाय नोङो खिन्थायालासिनो मानो थांखो बेफोरबायदि सिरि सिरि अबाव थांमारखो नोङो आबा मबाइलखौ मानो अफ खालामना लादों नोङो हेलौ बिफा गैयालै दाबो खबर मोनाखै अबाव थांमारखोबा मा दाबो खबर गैया दाबो फैयाखै बे न'आव अबाव थांमारखो बेयो फाग्लाया खिन्थाया हौवानो मा जामारदों बियो मानसियालाय बिफा आं गिनाय मोनसोदों अबाव थांमारखो बियो मानो खिन्थालाङाखै बियो मा जामारदों आं हमनानै मोनलालै बिफा बिमा दे नोङो बारा टेनसन लाबाय थानाङा फैगोन नङा थेवब्लाबो खिन्थाना थांनांगौना बियो औ 10:30 जाबाय माथो नङा बे फाग्लाया अबाव थांमारखो फनाबो नै दाबो सुइच अफ औलै बिफा मा जाबावगोन दा दे जेबो जाया दे बिमा दाबा मानो खिन्थाना थाङाखै न'आवनो थानो गोसो गैखालामोन खोना बेनिखायनो बादा होगोन होननानै खिन्थालाङासै मोनथियाथ' दे बारा सानबाय थानाङा उन्दु बोरै उन्दुलांनो आं बिफा आं उन्दुलांनाय नङालै दे दोनथ' दे अबाव थांदों नों आबा खेबसेथ' खिन्थाहर आयै आइ लोगोफोरा फन हरबावदों ना हराखै आयै गासिबो लोगोफोरनियावनो सोंबाय आङो गासिनिबो नाम्बारफोरखौ लानानै सोंजोबबाय गैया रावनियाबो गैयानो आयै आंनि फिसा अबाव थांमारखो मा जाखो आंनि फिसाया आयै गाबबाय थानाङा आदाया मोजाङै दङ दे नोङो टेनसन लानाङा बारा खिजानिबा नोङो बादा होगोन होननानै सिरि सिरि थांखुमादों खोना बियो बिदिबाथ' मोजाङानो र' नाथाय मायबाफोर जादोंबा मा जागोन ना मायबासो जाहैबाय मालाबा खिन्थायालासिनो थांखायो दिनै बियो ओंखारलांखायो थेवब्लाबोथ' मबाइलखौ बेफोरबायदि अफ खालामना दोनाना फन हरबाथाय मोनखायो जेबो जायाखैथ' रावबो जेबो खालामाखैथ' आयै आदानिया रावबो सुथुर गैया मिन्थिगौ ना रावबो जेबो खालामाखै आदाया गावनि गोसो मथेनो थांखादों खोना मानसियानो बोरैबा जाखाबाय नुवाखै न'आव थानो गोसो गैला खोना बेनिखायनो अबावबा खालांबाय नङा न'आव मा प्रब्लेम मोनदों बियो मा प्रब्लेम मोनदों नङा बियो बेफोरबायदिनो सोङा हौवानो थांखायो र' ओमफ्राय बिदिनो लामाफोरावसो माबाफोर जाबाय नामाथाय आं बेखौसो गिनाय मोनदों दा मोजाङै दंहैयोबाथ' मोजाङानो देनाय अबाव थांमारखो नोङो आबा आबा 12थायानो जासिगोन आयं मोजाङै दङ दे आदाया गिनाय मोनदों